और लाइट जलाना फ्राइडा खबर सबर उन्दुनासो दं नै गोदावसो दं हेलौ हेलौ लोगोफोर बोरै दं खबर सबर पास्ता जाबाय नै पास्ता सयथा सातथा एसे फोरानदोंमोनलै आं रानाखै खोमालै एसे फोराननाया नायलाबायनि र' क्या यार कैसा कैसा वीडियो आता है तुम लोग गोजौआवहाय थांनि र' ओरैबायदि नै बे मोनाबाय आरोना पासथा जाबाय पासथा बिस सि फोरानदोंमोन आं सि गोजौआवहाय मागोन आरोना बेबायदि बेलासि सम जाबाय जाहैबाय नै उन्दै उन्दै गथ'फ्रा माबा माबि गेलेगासिनो बेहा बेडमिन्टन गेलेदों दासो उन्दुना सिखारदों आरोना दुगैखायाखैबो एबार दुगैनोसै दसे थानानै मोब्रे जागासिनो दं मानसियानो एबार दुगैनोसै जिरायग्राबो दंलै माथो रावबो फैया लाइमआवलाय आंनि लाइमआव फैद' लोगोफोर सोर सोर अनलाइन दङ खोमसि नुखोना माखो माथो रावबो फैया आंनि लाइमआव